गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा सोरबा भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय, सोरबा आबसुनि सोमावसारनायावनो जा, सोरबा बिएलटिनि सोमावसारनायावनो जा, एनडिएफबिनि सोमावसारनायावनो जा, गासैबो एखे। सान्थि सुक्ति जानायनि उनाव जिर', थैनानै थांनायनि उनाव गावनि बेसेना जिर'। लोगोखौदि फोथायनो हागोन, बे मोनसे आंनि गोसोआव कुइसन जानानै थाबाय जोंनि बर' समाजनि गेजेराव। नोङो सारादु खुंनो थाखाय नोङो माइरंबो बिना मोननाय नङा। दुलाराय बुहुमाव बर' माहारिया सिनायजागोन, बे सैथो। मैया मदि सारा बुंलांबाय बर' माहारिनि सिमांनि खोथा, साननायनि खोथा, सान्थौनि खोथा। गतिके आं सानो बे मोनसे समाव बागानपारा आन्सलिकनि एबसु अफिसाव थायोमोन बिसोरो। आदानि गोबां लोगोफोर दंमोन। बेनिफ्राय आदाया एबसु अफिसाव थायोमोन बागानपारा आन्सलिकआव। एबसुनि सारेन्डार जालायनाय आदाया फैसा मोनलायनाय एबसुनि। बेनिफ्राय बिएलटि जाबाय, बिएलटि जानानै आंनि आदाया थैनानै थांबाय। बर'नि संग्राम खालायग्रा भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय, एक्स बिएलटिनि सोमावसारनाय, एक्स एनडिएफबिनि सोमावसारनाय, गेदेरमा रायजो राजाफोरनि सोमावसारनाय, आबसुनि सोमावसारनाय, जायफोर गाव गावनि रोंगौथिखौ लानानै सोमावसारनाय, मोनफ्रोमबो एकर्डनि उनाव बेसेनानो गैया। जायफोर बिर जोहोलावफ्रा हारिनि थाखाय मुंख्लं जाबाय, जायफोर मुंख्लं जानायनि उनाव बेसेनानो गैया, जायफोर जोबथेसालियाव दं, जायफोर गाव गावनि महर मुस्रिखौ लानानै आर्मि पुलिसनि गुलिजों गुलि नांजानाय, दिनैनि समाव जेबो बेसेनानो गैया। जायफोर सानसे समाव सोमावसारनायनि समाव जायफोर मावसोमनो हाग्रा, जायफोर गियाल'ना थांसोमनो हाग्रा प्राइज मोनदोंमोन, बाख्नायदोंमोन, बिथाङा जोबोद बर' हारिनि गेजेराव मावसोमग्रा बिर जोहोलाव होननानै मुं मोनदोंमोन। दिनैनि समाव जायफोर जोबथेसालियाव दं, जायफोर मुंख्लं जानाय, जायफोर आर्मि पुलिसनि गुलिजों नांजानाय, बिथांमोनखौ अख्रा, बिथांमोना जब जं मावग्रा मुंसो होयो, जेबो बेसेनानो गैया एकर्ड जानायनि उनाव। एबसु अफिसाव थायोमोन बिसोरो। आदानि गोबां लोगोफोर दंमोन। बेनिफ्राय आदाया एबसु अफिसाव थायोमोन बागानपारा आन्सलिकआव। एबसुनि सारेन्डार जालायनाय आदाया फैसा मोनलायनाय एबसुनि। बेनिफ्राय बिएलटि जाबाय, बिएलटि जानानै आंनि आदाया थैनानै थांबाय। जोबोद दुखुनांथाव। बिटिसि जाखांनायनि उनाव आंनि आदाया गोमालांदों। भिडिअनि फुटेजाव नुखाबाय, जोबोद दुखुनांथाव। आबसुनि सोमावसारनाय, बिएलटिनि सोमावसारनाय, जाय गावनि आगोमा फंबाय, गावनि बिदानि अननाय, गावनि बिदा फंबाय गेलेलायनाय रोफो रोफो गोसोआव गोसोखांदों। भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय, बिएलटिनि सोमावसारनाय, गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं जानो गोनां जाबाय। जाय गावनि फंबाया बिदानि सावगारिखौ लानानै जोबोद गोसोआव गाबखांदों। सोरबा भलन्टियार आबसुल' नङा, सोरबा बिएलटिनि सोमावसारनायल' नङा, दिनैनि समाव साफ्रोमबो एक्स एनडिएफबिनि बिर जोहोलावफ्रा दिनै गावनि गोसो गोरबोआव दोरफो दोरफो खालामनो गोनां जादों। सानसे समाव बर' हारिनि सोमावसारनाय बा बर' हारिनि थाखाय जाय एक्स एनडिएफबिफ्रा आखायाव हाथियार लानानै हाग्रा बंग्रा थानो गोनां जादोंमोन, बेबायदि समाव जाय बिर जोहोलावनि मावनाय दांनाय एक्सन बेफोरखौ लानानै प्राइज होदोंमोन, जाय मोजां अबेबा एक्सनाव जाफुंसारनाय जाय बिर जोहोलावफोरखौ आर'नाइ सोदोंमोन, टाइटेनगुरि प्राइज होदोंमोन, मोजां मोजां बिथांमोननि मुङाव बिथांमोना मोजां सासे बिर जोहोलाव होननानै मुं होदोंमोन। नाथाय दिनैनि समाव जाय बिर जोहोलावफ्रा हारिनि थाखाय मावफुंनो थांनाय खामानिफ्राव मालाबा समाव सुथुरनि आखायाव गावथार जादों, आर्मि पुलिसनि आखायाव हमजादों, दिनैसिमबो जेलाव थानो गोनां जादों, गावनि गथ' गथाय, गावनि बिमा बिफा, गावनि न'खरखौ गारनानै गोसोआवनो दोरफो दोरफो गाबखांनो गोनां जादों। दिनैनि समाव साफा सानै एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा बुंनो थाङो बिथांमोना जोबोद दुस्थुमोन, बिथांमोना अबेबा खामानियाव जब' जं थांनानै हमजादों, ज' ज' बबेबा खामानियाव थांनानै आर्मि पुलिसनि आखायाव गावथार जादों बेबायदिसो बुंनो थाङो। आरो लोगोसे जायफोर आर्मि पुलिसनि आखायाव गुलि नांजानाय बिथांमोनखौ दिनैनि समाव जों माबा मोनसे मावनानै जानो थाखाय दखान होनानै माबा मोनसे बेफार फालांगि मावनानै जानो थाखाय हेफाजाब मदद होनाय नुवाखै। जाय बिर जोहोलावफ्रा बोसोर बोसोर एक्स एन डि बिनि सोमावसारनायाव हेफाजाब मदद होनानै मालाबा समाव सोरबाया आर्मि पुलिसनि हाथियारजों गुलि नांजादों, बिथांमोना दिनैनि समाव खामानि मावनानै जानो जोबोद उसुबिदा। बिथांमोना दिनै साफा सानै जायफोर एक्स एन डि बिनि दैदेनगिरि, जायफोर थाखा फैसा गोनां, जायफोर गादियाव जिरायनानै दं, बिथांमोननिफ्राय हेफाजाब मदद होनाय नुवाखै। सोरबा एक्स एन डि बिल' नङा, आबसुनि सोमावसारनायाव जायफ्रा गावनि फरायनाय गावनि रोंगौथिखौ लानानै बर' हारिनि थाखाय आन्दलनाव बाहागो लानाय, बिमा बिफाया थाखा फैसा गारनानै फोरोंदोंमोन, नाथाय जाथिनि थाखाय ओरैनो गावनि फरायनायखौ सिनायनो रोङासै, बिमा बिफानि थाखा फैसा गारनाय हा हु फाननानै फोरोंनाय बेफोरखौ सिनायनो रोङासै। थिग दिनै जाय फंबाय जेम्सआ गावनि बिदानि थाखाय आखायाव सावगारि लानानै गोसो सिङाव गाबखांदों, बावनो हायाखै, दोरफो दोरफो गावनि बिदा फंबाय गेलेनायखौ गोसो गोरबोआव गोसोखांदों। दिनैनि समाव सोरबा जेम्स फंबायल' नङा, एक्स एन डि बिनि गेजेरावबो दिनै जायफ्रा बिदा फंबाय बिमा बिफा गावनि गथ' गथाय जायफोर जोबथेसालियाव दं, गासैबो बर'नि माखासे गेदेरमा, गासैबो नङा, साफा सानै दैदेनगिरिफ्रा गादियाव जिरायनो मोनोबा बावगोमायो। थिग भलन्टियार आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानानै, बिलटिनि सोमावसारनायाव बाहागो लानानै गावनि आगोमा जिउखौ मुंख्लं जाबाय। मुंख्लं जानायनि उनाव बेसेन गैया। थिग दिनै एक्स एन डि बिफोरनि जारिमिनाबो बिटिआर एकर्ड जानायनि उनाव बेसेन गैया। जायफ्रा दैदेनगिरिफोरनि थोननाय अबेबा जायगायाव जब' जं थांनो गोनां जायो, बेबायदि समाव जाय बिर जोहोलावफ्रा जब' जं खामानि मावग्रा बिथांमोनखौ बै समाव जोबोद बाख्नायदोंमोन, जोबोद जायफोर मोजां खामानिफ्राव उथ्रिसारदों बिथांमोननो प्राइज होदोंमोन। नाथाय दिनैनि समाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव बिथांमोनखौ जब' जं मावग्रा अख्रा बिथांमोना गावनि अख्रानि थाखायनो थैनो गोनां जादों, गावनि अख्रानि थाखायनो जोबथेसालियाव थानो गोनां जादों। जायफ्रा गुलि नांजानाय बिथांमोना गावनि अख्रानि थाखायनो नांजादों, बेबायदिसो बुंनो थाङो। बर'नि जारिमिना गासैबो एखे। जायफोर आबसुनि सोमावसारनायाव गावनि बिमा बिफानि थाखा फैसा गारनानै फोरोंनाय दिनैनि समाव जिर'। बिटिआर एकर्ड जानायनि उनाव सोरबा आबसुनि मोजां मोजां फरायसाफ्रा साख्रि बाख्रि मोनदों ना थिखादार जानो हादों, सोरबा आबसुनि सोमावसारनायावबो बेनो, सोरबा बिलटिनि सोमावसारनायावबो बेनो, सोरबा एक्स एन डि बिनि सोमावसारनायावबो बेनो, बयबो एखेखौनो जों नुदों। बावगोमादों आबसुनि सोमावसारनायाव जायफोर बाहागो लानाय बिथांमोनखौ बावगोमानानै थांबाय, बिलटिनि सोमावसारनायाव जायफोर बिर जोहोलावफोरखौ बावगोमानानै थांबाय, एक्स एन डि बिनि सोमावसारनाय बिर जोहोलावफोरखौ बावगोमानानै थांबाय। दिनैनि समाव अख्रा बिथांमोना जब' जं मावग्रा, नाथाय बै समाव जाय मानसिया जब' जं मावग्रा, जाय मानसिया एक्सन मावग्रा, बेबायदि मानसिखौ मान होदोंमोन। थैनानै थाङोबा जेबो सनमानानो थाया, थैनानै थाङोबा जेबो बेसेन गैया। मोनफ्रोमबो बर'नि एकर्ड जानायनि उनाव बिर जोहोलावफ्रा जेरैबायदि मान मोननांगौ बेबायदि मोनाखै। सोरबा भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय, सोरबा आबसुनि सोमावसारनायावनो जा, सोरबा बिलटिनि सोमावसारनायावनो जा, एन डि बिनि सोमावसारनायावनो जा, गासैबो एखे। सान्थि सुक्ति जानायनि उनाव जिर', थैनानै थांनायनि उनाव गावनि बेसेना जिर'। जायफोर जब' जं मावग्रा एक्सन बिथांमोना सानसे समाव प्राइज मोनदोंमोन, जायफोर गुलि नांजादों, जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोनखौ अख्रा।